हेलो लोगोफोर दिनैनि बे जायगायाव बाथि बड'लेण्ड मुंख्लं ट्रफिजों लोगोसे रां बान्था जोलुर बादायलायनाय 2021 मायथाइ बानजायगिरि निसिमा दख'रा दुलाराय बर' फरायसा आफाद दालाइ एबसुफोरनि गेजेरजों थावनि जवाहरलाल नेहरू मिनि स्टेडियाम कोइलामोइला बे जायगायावहाय दिनै 5 तारिखनिफ्राय लानानै 6, 7, 8 आरो 9 अक्ट'सिम जोलुर बादायलायनायखौ नायफैनो थाखाय बयखौबो खावलायहरनाय जाबाय। लोगोफोर नै नायदो बेसेबां मोजां जागोन दिनै गेलेनाया।
जोंनो फुटबल जार्सि जों लोगोसे नेट होफैनायनि थाखाय दाना बे समाव जोंनि जे बिबुंथि बेखौहाय जोङो हामथिफिननायाव लांनो नागिरबाय दा बेनि आगोल जोंहा मोनसे मोसानाय हाबाफारि दं दा बेखौ जोङो नायनोसै दा बेनिखायनो जाय बिथांमोनखौ जोङो मोसानो लिंहरदोंमोन बिथांमोनखौ मोसानो थाखाय थाम थिम जानो ओंखारलांनो थाखाय आं गुरै खावलायनाय थाबाय। थांखारायने बाहागो लानो हानाय कोइलामोइला जुनियर कलेजनि मानगोनां गोरायुं आरो बे ओनसोलनि प्रेसिडेन्सि चेयारमेन आब' बाहागो लानो हानाय बे ओनसोलनि सिबिजाथाव फोरोंगुरु बिथांमोन समाजनि दैदेनगिरि बिथांमोन दिनैनि बे गिबि गेलेनाय हाबाफारियाव बादायगिरि महरै बाहागो लानाय मोननै हान्जानि गेलेगिरि नोंथांमोन खेलाखौ सामलायनो बिबान लानाय सामलायगिरि रेफ्रि बर्डनि नोंथांमोन मोनबा दालाय आफादनि गासैबो दुलाराय बर' फरायसा